मोनाबो बेसेबा दुखु मोनदों दिनै मैगङा थांजोबैखाय। दिनै मैगङानो थांजोबासै। सानदोंमोन आङो 10 मुथासो थांगोन होननानै, मुथाब्रैल' थांथारदों। जों एसेबां बुरजा बुरजा होयो आरो दामखौबो खमायबावोसो, थेवब्लाबो जोंनिखौ लांनो नागिरा मानोबा। दे आब', माथो खालामबावनो आरो। जोंनियाल' नङा दे, सोरनियाबाथ' थांजोबाखैना। बिदिनो मालाबा थांगोन मालाबा थाङा, बेफोरबायदियालाय जाखायो। बिजनेसफोरावलाय बेफोरबायदिनो जाखायो आब'। थास' आथिं माखाया दा गाज्रि जागोन ना गाबोनहालागै एसेबां खस्थ'यै नागिरबाय जिरबायबो। दा बे थास' आथिं माखाखौ मा खालामनांगौ जाखो? आब' हर, आं मनाखौ लाथ'लायनोसै। नों बेसेबा गोजान लाबोबाय, हर आं लानि एबारो। गिलिर ना मनाया? औ बिखि आगै, गिलिरथ' र'। बिख्रियानो थांजोबासैबा, मुथाब्रैल' थांदों। थास' आथिङाथ' भागोसे नामाल'सो थांदों। आं दिनै जोबोद दुखु मोनबाय आगै। फारसेथिंजाय न'आव जेबोआनो गैया, बानलु संख्रि जानाय थाव जेबोआनो गैया। गासैबो जोबहां जाना दङ। दिनै हराव जाबाथ' गाबोन जानो गैखाला। दिनैबो 20 थाखाल'सो मोनबाय। बे 20 थाखाजों दा मा बायनो? संख्रिल'सो मोनगोन। न'आवबो जेबो फाननो लागाबो गैला। माइ बस्थानै दङ, बेखौबो फानना लाबा जों माखौ जानो दे आगै? जोंनिया मानो दुखुआनो जोबनो रोंला? मानि थाखाय? मानो बेफोरबायदि जाबाय थायो? फारसेथिंजाय आइबो गैला, आफाबो गैला, गासैबो नागारजोबना थांबाय। आइ खबाइसेयाबो थांबाय। मानो बेफोरबायदि? आगै अम्बिकी, नोङो आंखौ नागारना मालाबाबो थांनाङा दे। ना नोंबो आंखौ नागारना थांगोन? आब', आं नोंखौ मानो नागारना थांनो दे? नोंहाबो रावबो गैया, आंहाबो रावबो गैया। दा जों सानैया साहारा जाना दङ। आं नोंखौ मालाबाबो नागारना थाङा आब'। आं थांना थानोनो गोसो गैला आगै। आफाखौबो सानफ्रोमबो गोसोखांबाय थायो। आफाया मानो सुइसाइड खालामनाय? मानि थाखाय? मानो बेफोरबायदि खालामनांगौ? फारसेथिंजाय आरो फैसा गैया, थाखा गैया। मैगं फाननो लांबाबो थांजोबा। दा आरो हाजिरा मावनोबो रावबो लिङाबो। आरो दा बायसेयाव मा मावनो? जेबो खामानिबो गैथ'वाना। मा मावनानै जागोन? बाहेरफोराव थांनानै खामानि मावहैनोबो गियो। एसेबां साहस गैया। आरो सोर नागिरना होगोन दे? मोसौ, अमा, बोरमा गासैखौबो फानजोब्बाय। बोरमाया दङ देनाय मानै। दासो गोरलै मास मोनसेल' जाबाय होनायानो। माला फाननो जागोन दा? बेबो गेरेन्टि गैया, सैमाफोरा जायो। मा खालामना जागोन जोंफोर आगै दा? आं सानैनो माथा गरम। आब', नों बांद्राय माने टेनसन लाबाय थायो। जागोन, इसोर दङना, इसोरा जोंफोरखौ अनगोन। बबेनिफ्राय बाबो इसोरा जोंफोरखौ मिलायहोगोन। मिथिला दे आरो। नैबे रुमाव जोंहा आब' थायोमोन, बिबारि आब'आ। आब' गिदिरा। दे होमबा बेयाव उन्दु आयं। दे जागोन दे आयं, हरबो जाबाय। नोंबो मेंबाय खोमा, उन्दुहैदो नोंबो आयं। जेबो मेङाखै आं आयं। जेबो खामानिखौनो मावाखै आङो मेंनो। थेवब्लाबो सगावनो खेबथाम मानि थांलाय फैलाय खालामदोंना नोङो आयं? जेबो नङा आयं, जेबो मेङाखै आङो थांलाय फैलाय खालामनायाव। ओमफ्राय नोंसोर जुदि गोजाङोबा बैनो सियाराव कम्बल दङ दे। गोजांनाय नङादां, बारा गुसु जाथ'वाखैना, गरमानो दंथ'यो। थेवब्लाबो गोजाङोबा जोमबानो जाबाय। आं खिन्थु दाखालि हराव गोजांसोनाय मोनदोंमोन, कम्बल जोमनासो थादोंमोन आङो। सासेया फन हरलायबायानो। आं दहायनो बुंखादों आं दसे उनाव थांनानै हरगोन होननानै। माबा बुंबाबा खोथाखौनो मानिया, माखौ फन हरलाबाय थादों? नोंनिया फन फैबाय थादों माथो, मानोथो रिसिभ खालामाखै? ओमफ्राय आं रायज्लायनो बादों, बै लोगोफोरानो हरलाबाय थायोलै आंनियाव। रिसिभ खालामनांगौ। आं हले सोरबाफोर हरबाथाय, लोगोफोरा हरबाथाय रिसिभ खालामखायो। नों आरो रिसिभखौनो खालामा। बिसोर ओरैनो हरलाबाय थायोना, आं आरो रायज्लायबाय थानो बायो। रिसिभ खालाम, आरो हरबावदों माथो, माबाफोर खोथाबोथ' थानो हानाय। दसे उनाव हरगोन र'। बे साला लैथोसिरिया खर' माथायाव जेबो गैयाना मायो। आरे दहायनो बुंना दोनखादों आं दायो हरगोन होननानै सोलाबबा। माखौ मा फन हरबाय थादों फाग्लि रखमनो। रिसिभ खालामदो आयं, हरबाय थाबाय माथो।
हरबाय थाथोलै आंहा लोगोफोरा बिदिनो हरलाबाय थायो। दे होमबा नोंसोर सानैया रायज्लायनोबा रायज्लाय आंखौ उन्दुनो ओंखारसोबाय। उन्दुनो ओंखारबाय नोङो? दे होमबालाय उन्दु। आंखौ थाब थाब उन्दुनो ओंखारो। नोंलाय खैथासो बाजियाव उन्दुयो? आंनिया टाइम टेबोल जेबो गैयालै माने मालाबा 12थाबो जायो, मालाबा 1थाबो जायो, मालाबा 2थाबो जायो। हे इसोर 12था 1था 2था एसेबां गोबावसिम थायो नोङो? आंथ' 9थायावनो बांद्राय उन्दुयो आङो। मालाबाल'सो 10थायाव उन्दुयो। दा नोंसानाव थानायखायसो 10:30सिम थाबाय दिनै। माबा आंखौ मानोबा थाब थाब उन्दुनो ओंखारो? मबाइल नायबाबो मबाइलानो गोलैलाङो। दे होमबा उन्दु। दे होमबा आयं उन्दुदो। दे होमबालाय उन्दुदो ना? औ दे आंबो उन्दुहैनोसै र'। नोंथ' दा उन्दुआ खोमा? मबाइलसो नायबाय थागोन ना? औ नायनोसै मा जायो। मबाइलखौनो नायगोन दे 10:30थायाव उन्दुनो ओंखारा माथो आंखौ। दे होमबालाय उन्दुनो ओंखारबाय आंखौबो। औ दे गुड नाइट। औ दे गुड नाइट। उन्दुनोसै आं आयै। नोंखौ उन्दुनो ओंखारदोंना ओंखाराखै? आंखौ बेसेबा उन्दुनो ओंखारबाय। आंबो उन्दुनोसै मेंबाय गारि गाखोनाया। आयै बे टिल्लुखौ फन हरबाय थायोसो। सोर हरोबा? ना मोजां मोननायफोरासो हरोबा? माबा रिसिभखौनो खालामनो नागिरा। नांज्लायदों खोमा गोसथोनायजों। मोनथियाथ' आयै दहाय आंखौ फट' खेबबाय थानायावबो फन फैबाय थादोंमोन, रिसिभखौनो खालामा। ओमफ्राय लोगोफोरालाय बेफोरबायदि एसेबां फन खालामबाय थागोन नालाय। आंनिबा गार्लफ्रेन्डफोरासो फन हरबाय थादोंमोन खोमाहाय, जोंफोर थानायखाय रिसिभ खालामाखै। औ बिदिबो जानो हागौ। जायखि जाया आंहा उन्दुनो ओंखारसोबाय। ओमफ्राय आयै जोंहाबो बेफोरबायदि न'आव थानाय मोनबा गंसे। आयु माहायसे समायना रुमा। आंनि खाफालाव बेफोरबायदि गैया दे। आं बेफोरबायदि न'आव थाबाय थानो लुबैयो आयै, नाथाय माथो खालामबावनो खाफालानो गाज्रिबा। दे नोंहाबो उनाव भाग्य थाबा मोननोबो हानाय, माथो गेरेन्टि। आयै आंखौ बेफोरबायदि बुंबाय था, आंखौ बेफोरबायदि बोर होबाय था, मा थिग मोननोबो हानाय इसोरनि अननायाव। नुदोंना टिल्लुआ दिनैबो बेफोरबायदि खालामदों आंखौ। आसल मथै टिल्लुआ मा जामारदों? मायबा नङा मायबा मोनसेबाबो जाथारदों, नङाबा आंखौ बेफोरबायदि खालामाथ'। नै दानिबो खनबा मानि फन हरबाय, खेबसेबो रिसिभ खालामाखै। आंबो बांद्राय सेक खालामदों खोमालै। एसेबां सेक खालामनायाबो मोजां नङा। दहायबो लोगोनि थाखायसो रिसिभ खालामनो हायासै बियो। लोगोआनो खिन्थायासैबा। दाबो खिजानिबा मबाइलखौ चार्ज होनानै अबावबा थांदों खोमा। जेनेबा ओंखामफोर जाबाय बायदों खोमा। नाथाय टाइमाथ' बेसेबा जाखाबाय। 10:30निबो बारलांबाय, 11थायानो जासिगोन। एसेबां गोबावसिम थाया बियो ओंखाम जायालासिनो। 9था 9:30फोरावनो जाखायो। मालाबाबो 10थानि उनाव जाया बियो। हेलौ टिल्लु, मानो रिसिभ खालामाखैमोन नोङो? माबा मबाइलखौ चार्ज होना दोनथ'दोंमोन आङो। नोंथ' मबाइलखौ नोंनि रुमावनो चार्ज होयो। नोंथ' आं फन हरनायखौ खोनादोंना? नोङो चार्ज होना दोनदोंबा चार्ज होना दोनदों होनना बुंनो हायामोन आरो? नङालै सना, आङो माने मबाइलखौनो साइलेन्ट दोनफ्लांदोंमोन। साइलेन्टलाय मानो दोननाय दे? नों आंखौ खनले बेफोरबायदि खालामबाय थानाङा दे। आं दुखु मोनो मिथिगौ ना? खेबबा मानि फन हरदों आङो, मिसकल जाना दंना गैया? नुनायखायनोथ' फन हरबाय आरो सना। ओमफ्राय सना नों आंखौ सोक खालामग्रा जाबाय नामा? सोक खालामनाय माने आं ओरै सोकबो खालामाखै, थेवब्लाबो माने एसे साननाय फैयो बेफोरबायदि खालामबाथाय। नोंबो एसेबाबो सानगौमोन आरो। नोङो आंखौ एसेबो बांद्रायबो बेफोरबायदि साननाङा। आङो गुबुन सेंग्राफोरबायदि नङालै। आंथ' नोंखौ गारबाथाय मा आंखौनो गारगौमोन। दिनै नोंखौ मोजां मोननायाथ' बिराद गोबाव जाबाय, एसेबां बोसोर जाबोबाय, थेवब्लाबो आं नोंखौ दिनैसिम गाराखै। आरो रावबो सिख्लाखौनो आं गोसोथोफेराखै। नों थानायाव आरो नों गैयियावबो आं रावखौबो मोजां मोनाखैमोन। नोंखौ आङो 14 बोसोर ना 15 बोसोरनिफ्रायनो मोजां मोनदोंमोन। दिनैसिमबो आं नोंखौ गाराखै। थेवब्लाबो नोङो बेफोरबायदि खालामफेराखैना आंखौ सानसेबो, बेनिखायनो साननाय फैयो आरोहाय। दे नों जेबो साननाङा। ओमफ्राय उन्दुबाय नामा? औ उन्दुबाय। आलासिफोरालाय मा खालामदों? उन्दुबायना उन्दुआखै? बबे रुमाव थानो होखो बिसोरखौलाय? दङ लाजि रोङैफोरालाय मा, आब'नि रुमावनो थानो होबाय आं, बिबारि आब'नि रुमाव।
आरो गाबोनबो जुदि थाबावबा सेसखासै आरो आं माने ओरैबायदि थाजानो बाखादोंना बिसोरखौ। इसोर गाबोन जेन फुङावनो थाङो बिसोरो। थाया दे मानो थानो आरो बायसेन्स थाबाबो गाबोन थागोन आरो समफोरनिफ्राय ओंखारलांगोन मालाय। नोंहालाय माखौथ' एसेबां नांजादों साननै थाबाबो जेबो नङा दे। बेसेरा फिसालाखौ गोसोखांनायखाय नायनो फैदों। औ दे होमबा ना। मानोबा उन्दुनो ओंखारबायलै आंखौ दिनै। माने आं दिनै खामानिबो मावबायना हाग्रा सनस्रांनाय आरो न'खौबो न' साफा खालामनाय जेबो नङा दिनै हाग्राखौनो दोखो दोखो सनबायना आं दिनै बेनिखायनो मेंनाय मोनबाय। दे होमबालाय। ओइ सखा आगै मादैया मा लांनो होदोंमोन लायखो बावलाय लांबायलै आङो। आलु पियास बेदर आधा किल'। आंहा आरो बावनायनि बेराम दङ दे। थै नोंनाबा खालि बावनायल' गायदे आब'। गायदे आब' सेंग्राफोर फैदों बै सानै हेनसामथार। सेंग्रा फैदोंथ' र'। नोंजों समायगोन दे। आंजों समायलालै सखा आगै आं आरो मानसिया बुरैबायना। बुरैबाय आङो आगै बुरैबाय। नोंखौ माबा बुरैनाय रखमखौनो मोना आङो आब'। आब' नोंखौ बासा बैसो जानाय रखमखौनो नुवा सिख्ला बायदिसो मोनना लाबाय थायो आङो। आब' उनथिं जारौ मोनालाय अबाव थांनो नागिरदोंलै? जारौ आंखौबो जारौ होनना बुंदों नामायहाय? ओइ गथ' आंखौबो जारौ होनना बुंदों नामायलै नोंलाय? मा बुंनो मोना होनबा जारौ? आइया ओइ गथ' आङो नोंसा आइमोनजोंसो समान जागोन। आङो नोंसा आइमोन बायदि बैसोनि मानसिसो। जेबो नङालै जारौ गोसथोलायनायावलाय बैसोनि जेबो फाराग थायाना। प्रियंका चप्रामोनखौनो नुवाखै बिनि हौवाया बेसेबा उन्दैखा निक जनेस नामा? गोसथोलायनायाव जेबो गिदिर उन्दै फाराग थाया। से माथो लाजिनोबो रोंथारालै हामालै गथ' मानो एसेबां गिदिर सिख्लाखौनो एदावलाबायदों नोंलाय? आरो आंथ' सिख्लायावबो गोलैला बुरिबायसो आं बुरिबाय नोंसा आइमोनजोंनो समान जागोनलै आङो। नोंखौलाय माथो बुरिनाय बायदिखौनो नुवा माथो जोंजोंनो समानफ्राम रखम नुयो नोंनि बैसोखौ। नुगोन मायाबा। ओमफ्राय नोंनालाय बयफ्रेन्ड दंना गैयालै जारौ? गैया आंना बयफ्रेन्ड सयफ्रेन्ड गोसोथोआ आं रावखौबो आं हाबा जाया। हाबा जानांगौलै मानो हाबा जाया जारौ? आं सिंगोलै दं दे आं सिंगोलै दंथ'यो। गार्लफ्रेन्ड सासे नांगौ जादोंमोनलै नागिरबाबो मोनला माथो। नङाबा नोंनो जादो आंनि गार्लफ्रेन्ड। आइया मा लाजि रोंथाराहाय नोंनिसाय 20 बोसोरसो गिदिर जागोन आं मिथिबाय। माबायदि खोथा बुङोलै नोंलाय गथ' हगारो। मोजांसो बिदिबा आंखौ फोरोंनो हागोन मायबा मोनसे दाय मावबाबो नोङो आंखौ भारा होनो हागोन। सिख्लाफोरा सेंग्राफोरनिख्रुइ देरसिन जानांगौ बेनिखायनो आं हले देरसिनफोरखौसो मोजां मोनखायो। वाट्सएप नाम्बारखौ होला आं जारौ। गैया आंना वाट्सएप आं वाट्सएप नाया। आंना जानाय लोंनाय खिनाय उन्दुनायल'। थुदो सखा आगै थांसै। आया वाट्सएप नाम्बारखौ होलांथारदोब्रा जारौ। आया थांबायसो माथोलै साला वाट्सएप नाम्बारखौ होलांथारनांगौ। नोङो खोनादोंना खोनायाखै गिलास? नोंनिख्रुइ 20 बोसोरसो गिदिर जागोननो नोंसा आइजोंनो समान जागोननो बिनि बैसोआ। थेवब्लाबो नोङो लागोन आरो। थै जाम्बालाय गोसथोनायालाय मा गिदिर उन्दै दङब्रा। आंहा बेफोरबायदि सिख्ला गिदिरफोरखौसो फसायो। माथो नाम्बारखौनो होलाङासै नोंनो। आरो नोंखौ बियो रागासो जोंदों बासा सोरबा जाबा मा जागौमोन? सोरबाबा मोजांसो जागौमोन। माथो मानसिखौलाय बैसो जानाय बायदिखौनो नुवा। आंहा फसायसोबायलै बेखौ। आंनो नांगौमोनलै आसोल बेखौ फसायसोबाय आं। बैसोआ बेसे जाखो दे नोंनिया बैसोआ बेसे जाखो? बैसोजों जेबो खोथा गैयाब्रा। नोंखौ नाङा होननायखौ नोङो मोनथियाखै नामा? नोंखौ उन्दै होननानै बासिलांबाय माथो। थेवब्लाबो नांगौमोनलै आंनो। थांसैथ' साला वाट्सएप नाम्बारखौ होलांथारनांगौ जारौआ। बाबरे बाब माइयाबो माखौ मिनिनो ओंखारदों? मा एसेबां सैमा गथ'लै आं एसेबां बुरैरायनि वाट्सएप नाम्बारखौनो बिदोंमोन। बिसोरनि बिमानि बैसोनिसो आङो। आरो आं बुंदोंआनो थेवब्लाबो बामहाबबायसि बुंबावसोलै प्रियंका चप्रामोनखौ नुवाखै बिनि हौवाया बेसेबा उन्दैखा निक जनेस नामा होननाया। नाइक जन्स ना मायबा बुंदोंमोन खोमालै। जियानो जाया माने बिनि हौवाया उन्दैथारनोलै दा ओमफ्राय गावनोबो जेनेबा माबाखौ होबाय आरो उदाहरनखौ। मानोथ' वाट्सएप नाम्बारखौ होबाय दिया। मोजांसो नोङो गायदे आब' गोरलै हौवा मोनगोन। थै
नाङा दे नाङा बाप्रे बाप गाइखेरखौनो गाराखै खोमा आंनो एसेबांबो गोरलै हुआ नाङा दे जारलासो जागोनलै बिसोरखौ लाबाथाय लासाबा नोंनो लानो हायोमोन माथो ओइ नोंनि वाट्सएप नाम्बारखौनो होबोबाबो जागौमोन नोंनाथ' दा बयफ्रेन्ड गैया खोमा ओइ नों बयफ्रेन्ड लानाङा दे माबा नोङो सिगाङावनो फरायग्रो बिए एम ए फरायग्रोना ला बेफोरबायदि गोसथोनायनि माबाफोराव हाबनाङा नोङो गोसथोनायनि जेंनाफोराव हाबखांबायानो आङो दहायल'सो बुंखांबाय एक्स दङमोन होननानै एक्सनि थाखाय बेसेबा गाबोमोन गान्दु सिलायलाङोमोन होननानै धैजाला सोबाना होनोसो लुबैदोंमोन आङो गथ'खौ नाथाय सोबायासो दे आरो खोथाया एसे गाज्रि जाहैगोन ना सोबाबा लामाफोराव नुबायबायनानै नोंखौ जुदि थिखांना लाङोबा मा जागोन ओइ बेफोरबायदि थिखांना लांनो हाया र' आंखौ गायदे सों गायदे मा सानदों नोङो सका गायदेखौ बेफोरबायदि किडनेप खालामना लांनाया एसेबांबो सहस नङा बाप्रे एसेबां पावारफुल नोङो आब' दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामलायदो लोगोफोर दिनै माने बांद्राय सोलाबासै आङो माने बांद्राय टाइम मोनासै बेनिखायनो भिडिअखौ गोलावै बानायनो हायासै ओमफ्राय मैयानि भिडिअखौ एसेबां मोजाङै बानायबायमोन माबा कपिराइटसो फैना होबायलै लोगोफोर दानियाबा सेस थेवब्लाबो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आङो रिक्स लानानैबाबो आं भिडिअखौ दोनबाय दं दाबो आं दानाखैथ' मा जाबावनो आं बै मिउजिकखौना आं आगोलावबो बेसेबा होखांबाय थेवब्लाबो मानोबा फैखो मेगन साबाय खोमाहाय माने आं फुंनि 5टा बाजियावनो आपल'ड होना दोनोना ओमफ्राय आपल'ड जाबायबो माने फार्स्ट टाइमाव कपिराइटआनो फैयाखैमोनलै ओमफ्रायथ' 3-4 घन्टासोनि उनाव कपिराइट फैना होबायलै थेवब्लाबो लोगोफोर आं दानाखै माने नोंथांमोना आरो आसा थागोन ना नायनो बेनिखायनो आं दानासै बिदि कपिराइट फैबाथाय भिडिअफोरखौ दोनबाय थानाङा आरोना मोजां नङा दै बेफोरबायदि कपिराइट फैबाथाय दाननांगौ बा प्राइभेट खालामना दोननांगौ नाथाय आं दोनाखै रिक्स लानानैबाबो आं नोंथांमोननि थाखाय दोनदों भिडिअखौ नायलै लोगोफोर जेबो नङा फैथो कपिराइट सपिराइट जेबो मोना आं मस्लायाबो थाइसेबो हाबनाय नंला आरो लोगोफोर मस्ला माने बुजि मोनदोंना माने फैसा नै लोगोफोर नै कपिराइट फैना दङ ओमफ्राय मनिटाइजआबो अन जाला फार्स्ट टाइमावलाय जादोंमोन नाथाय उनाव बिदिनो कपिराइट फैना होनानै दा मनिटाइज अन जाला आं दानो भिडिअखौ दानथ'वा कपिराइट फैबाबो आं रिक्स लानानैबाबो दोनथारगोन भिडिअखौ दानबाबो मास मोनसेसोनि उनावसो दानगोन आं बेनिखायनो लोगोफोर लाइक हो कमेन्ट हो नोंथांमोननि थाखाय बेसेबां नाजाबाय थायो मोजां मोजां भिडिअ लाबोनो कमेन्ट लाइक होबाथाय बांद्राय इन्टारेस्ट जासिनो आरोना नङा होमबा सका आगै नंगौथ' आरो लोगोफोर दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय थेंक इउ थांसै गाबोन लोगो मोनलायसिगोन जुदि जेबो प्रब्लेम जायाबा